นี่बंफाङाव माने लोगोफोरा सासे हिनजावखौ फासि लानानै थैदो आरो ना लेफ्टि माने लोगोफोरा जोङो भुटनि आलिथि आगान सुरबाय नालाय सुन सानखा नालाय बेनिफ्रायनो ओइ माबा साउन्ड जादों माबा थाखाबदोलै न'लै माबा साउन्ड जादों लोगोफोर दिनै जों मोनसे फुड चेलेन्ज खालामनो थांगासिनो लोगोफोर माने मा जायो जे बुंनो हाया आरोना ओमफ्राय लोगोफोर दायो जों थांगासिनो आरोना मोनसे नागासुबायाव माने थांनाय लोगोफोर आलियाव ओरैबायदि गिथावना माने लोगोफोर आसलियावनो बे जायगायाव फुददोंमोन आरोना माने गोथैसालि आरोना ज' बिनि गेजेरजों जों थांगोन आरोना माने मोनसे खामानि दंखा आमेलाव माने बादालियाव थांनाय जों माने बादालिया बहुद लिसुखौ जायै माने फोजोबखाबाय थारमाने आमेलानि लिसु आरोना लोगोफोर बाय द माने जोंनि मेन माबायानो जाबाय माने फुड चेलेन्ज आरोना जेरै टाइम बासिगासिनो मोनानि 5टा आरोना माने मोनासिगोन दायो ओमफ्राय दायो जों थांगोन बे लामाजोंनो बाद फैनायावसो माने जोंनि मेन चेलेन्जआ स्टार्ट जागोन माने फुडा माने लोगोफोर आसलियाव दंमोन आरो गैया माने बेखौ जोङो एसे एक्सपेरिमेन्ट खालामनो थांनाय दा माने जों फुड थाय जागा जों गारि सालायगोन जाय जायगाथिं लोगोफोर काब्रिस्तान माने गोथैसालि आरोना ओमफ्राय जाय हराव नायासिनो बारा गिना दे मानोना नोंथांमोनखौ बारा सिगिया दे माने आं गावनि फिलिंसखौ बुंगोन आरो आं गाव मा नुदों मा नुवाखै माने गासिबो बुंगोन आरो लोगोफोर दायो जों थांनोसै नङा होमबा थ' नायफैबाय थादों दिनैनि फुड चेलेन्ज भिडिअखौ लोगोफोर बडि इन्टारेस्टिं जानो थांगासिनो लोगोफोर माने दायो जों थांगासिनो आरोना नै बिदाजों आंजों थ' लोगोफोर दायो जों गिबियावनो थांगासिनो आमेलावनो आरोना स' आमेलावनो थांना लोगोफोर दायो जों गावहैगोन बादालि लोगोफोर जेब्ला जों बादालि गावखाना न'सिम फैफिना माने रिटार्न जाफिन न'सिम माने अब्लासो माने लोगोफोर मेन जोंनि फुड चेलेन्ज भिडिअआ स्टार्ट जागोन आरोना मानोना बे टाइमावसो मोनागोन आरोना बे टाइमाव माने 11टा 12टा जानानै लोगोफोर दायो जों थांगासिनो आमेलानाव थ' नै लोगोफोर इन्जय लादों जोंनि मेन नेचारेल बिउटिखौ माने न' कर'ना न' गेस माने न' कार्बन डाइ अक्साइड माने अनलि अक्सिजेन आरोना A few minutes later. लोगोफोर नै दायो सबाय माने बिसोरनाव जों गावखौनो बादालिगोन नै जा आमाय सरि दे लोगोफोर माने नैबे जा आमाय आरोना माने मोनसे गान गाबगासिनोमोन आरोना स' कपिराइट फैगोन बे गानाव कपिराइट दङ आरोना स' बिदि गानखौ सोनो हायासै ओमफ्राय नैबे जा मायुसना जा आमायनि फिसाजो लोगोफोर जोंनि सिकारा फैयो माने मासे बादो आरोना स' नायनोसै मोनदों मोना नङा होमबा जुलि दाव बिसोर माने लोगोफोर दिनै बादालिखौ ओरैबायदि हिट जागोन ना माने एक गुलि दुइ सिगार जागोन आरोना जोंनि खामानिया माने फुड चेलेन्ज भिडिअ बनायनाय प्लास बादालि मोनजानाय बिदि टाइप जागोन आरोना मोनजासै दे नायनोसै लोगोफोर खाबार दोन गैया खामि हारा नै जोंनि बिदिया बेटाया जोंनिया सिकारा फैया मासे होनलायजा लोगोफोर माने मा बुंनो आरोना बेट लाग मासे मोनासै आरोना ओमफ्राय लोगोफोर माने दा 1टा 2टासोसो फैनो आरोना फुंनि माने हरनि आरोना ओमफ्राय दा बाजिगासिनो हरनि 9टा आरो दा जोंनाव थांफिनांगौ माने न'आ ओरैबायदि गिथावना आलिजों थांनांगोन लोगोफोर माने दा आं सिन्था जागासिनो आरोना एसां गिथावना आलिजों जों दा थांनांगोन माने जायगाया ओरैबायदि हामा आरोना ओमफ्राय बे जायगायाव माने रावबो थाखाया आरोना लोगोफोर मोनसे सावलाय बागा दोङो ओमफ्राय मोनसे दैसा दोङो मोनसे दलं दोङो लोगोफोर माने बहुत सुनसान जागा आरो लोगोफोर थाङाबो जाया ओमफ्राय गाबोन मोनसे खामानि दोङो उपाय गैया हरद्राय थानो दिनै लोगोफोर बाद आं हर थानो हानाय नङा माने मोनसे खामानि गाहाम फुङावनो जाय मानोना भुट नुयोबा नोंथांमोनाव देखायनोसै आरोना स' भिडिअ नायबाय थाबानो जाबाय ओरैबायदि माने गिदोबो ओमफ्राय माबाबो जादों आरोना लोगोफोर दायो थांसै बे आलिजोंनो माने बा लोगोफोर दिनै नायथारसै आरोना आत्मा ओंखारना माने आत्मा ओंखारब्लाय नोंथांमोन गासिबो नुखागोन नङा होमबा आंनि फुरा केमेराया अट'मेटिक अन थाखागोन बे जायगायाव ओमफ्य लोगोफोर आत्माया जेबो नङा लोगोफोर पुलिससो लोगो मोनबा सेस खिन्थु पुलिस लोगो मोनबासो मा बुंनो आरोना लोगोफोर जियानो जायामोन दायो जों थांसै आरोना गारिखौ स्टार्ट खालामसै माने बाय बाय मबाइलाय रुसुनालाय फुड गिदले आं रुसुन मोनसे मा थिगले सेंग्राबाबो गिनो नाङो लोगोफोर नै दायो जों लाखाबाय रुसुन माने जाहाथे फुडा जेबो खालामनो हाया आरोना ओमफ्राय आंनिया होबाय थेंक इउ स' माच होनायनि थाखाय एसे गिदिबो फुडखौ नै जामाय नै मजना माय ओमफ्राय आमाया दा हराव गावनोसै आरोना जों आरो हराव थांगोन बादालिखौ दा हराव गावदों गाबोन फुङाव जाबाय जों लोगो साक्सेस जायो आं मिथिसिगोन आरो दा फुङाव जाबाय मोना आमाय औ दे दा फुङाव जाबाय जों थांसै दायो आब' थांसै बाय बाय जाबाय नै आइनि बिफा होनदो हाथाय गैला आंनिया औ लेट्स गो फुड चेलेन्ज स्टार्ट जासिगोन दायो जोंनिया होनलायजा दे आब' दे गिद नामा गिद नामा दे आब' दे बाय बाय दे औ दे आब' दे आयै जोंनिया दायो लेफ्टि माने लोगोफोरा जोङो भुटनि आलिथि आगान सुरबाय नालाय सुन सानखा नालाय बेनिफ्रायनो सायावलाय मोनसे आबारो नाय लोगोफोर नाय माने न' गैखाया आरोना खाथियाव बेनो मोनसे गिथावना आरोना दखायबो थानो हानाय माने ओमफ्राय लोगोफोर माने जागाया नैबेनो आरोना नैबे कालबार बारबानो जागाया हामा जागाया स्टार्ट जायो आरोना मालाय सायावलाय लाइटखौ नुवाखैना
हाबपाराबो खामानि गैया माथो नै सिगाङावनो लोगोफोर जागानि बेनो आरोना खनना जानाय जागाया दा जागासिनो टाइमा हरनि 10ता आरोना ओमफ्राय हरनि 12तासोआवसो एसे गिथावना बाट नैबे साहा बागान मोनसे सिगाङाव माने नैबे आलिया बहुत हामामोन दै बिनिखे जागा एसे हामामोन आरो बाट दा नै मोजां जाबाय आलिया सिन्था गैला आरोना गिला दायो निखो लाखाबाय मा सिन्था बुरा जोंखौ जेबो खालामनो हाया बहुत दोंबो ओंखारलाय go ahead सामने चाले निकल बारसा आंनि केमेरा ब्लार जागासिनो दे फालतु लोगोफोर जों नै सफैबाय नैबे सक आरोना दारगा सभा सक होनो बेखौ माने जों दायो नागा सभानिफ्राय मोनसे बाखोर माने गोथैसालि बारबोबाय दिनै जागा गोथैसालिमोन जे जागा हामा आरोना बियो ओमफ्राय दायो थांना खिनाव मोनसे सुनसान जागा मोनफिनगोन दै बिखिनाव गोलावा माने खाथियाव न' गैखाया दायो पुलिस लोगो मोनगोन सेजों ओमफ्राय नैबे जाबाय दारगा सुबा गामि माने लोगोफोर न'आव मोनहैनो लासै देखायलांबाय थागोन दे मा मोनहैगासिनो आरोना मा गामि मा जागाया मोनसानो हामा गासिबो देखायलांगासिनो माने नैबेलाय जागाया एसे मोजां माने गामि मोनबाय जों लोगोफोरनि न'खरा दोङो जिं दोङो न'खर दोङो बाट नैबे गामि बारना मोनसे ओरैबायदि जागा मोनगोन ना माने लोगोफोर दायो जों मेन जागाखौ सफैबाय माने गाबोनसो मिनिगोन जागासिनो आं माने गिदिंबाय थांदों आरोना ओमफ्राय खिनो मोनसे बहादों आरोना नैथिखिलाय नै बंफाङाव माने लोगोफोर सासे हिनजावखौ फासि लानानै थैदो आरोना बेनिखे दे बारबाय दे जेने तेने ओमफ्राय लोगोफोर ओरैबायदि माने न' गैखाया नालाय आबोलाय लाइटखौ माने लोगोफोर न' गैखाया आरो गोजानाव मोनसे न' नुदों बाट बेयो बस बहुत गोजान आरोना हमनालाय 1 किल'मिटार जागोन गोजाना नै एख' न' गैया मानसि गैया दायो बाजिखि हरनि 10ता 10:30 आरोना चान्दोनि रात माने अखाफोर गावदां सिन्था गियाखैलै गिदों मादों फैगे गियोथ' गियाखै ओमफ्राय लोगोफोर जों सफैबाय नै जोंनिया थार्ड हन्टेड जागासिम माने लोगोफोर नैबेनो आरो जागाया माने सोरबा भुत नुनाय होनना बुङो आरो बा जों खानसे आं माने लोगोफोर आं बिसास खालामो भुतखौ माने बे जागायाव माने लोगोफोर खाथि जेबो न' गैया दे जेबो न' गैया माने आरो खिनाव गोथैसालि दे जों गामिनि नै ओमफ्राय नै जागाया थारमाने एसे हामा आरोना बेनिखाय ओमफ्राय नैबे कालबार बायना आं ओंखारनांसिगोन बेयाव र' आं हरनि आं फासांगोन खारसै आं गिदोंसै आयौ ओइ माबा साउन्ड जादों अ ओइ साउन्ड जादों माबा थाखाबदोंलै होद न'लै माबा साउन्ड जादों itu gimana ya lak माबा साउन्ड जादों लोगोफोर बेनो जागाया फिसा एकदम माबा मोनसे साउन्ड होनो ना लोगोफोर नाय खाथि जेबो न' गैया आरोना बिनि गिथावना बेनो माने नायनि जिं माने मोनसे दैसा दं लोगोफोर नाय आं दसे देखायगासिनो माने खाथि जेबो न' गैया आरोना निजाबो सावलाय बागान दङ नै निजा सावलाय सब खोमसि माने लोगोफोर नाय खाथि जेबो न' गैया आरोना नै खोमसि लोगोफोर जियानो जायामोन दायो जों गामि मोनफैबाय माने गामिबाबो गिथावना दै नै हाग्रा गोजा गामियाबो मा जागोन माने नै जोंनिया फार्स्ट न' मोनबाय नैबे जा दादिलानि न' बेनिफ्राय निजा मालिक बोरायलानि न' नैबे निजेनि गेला नैबे लोगोफोर दिनै भिडिअ गेजेर जारना एसे गिबायबो नोंथांमोनखौ एसे गिहोबाय माने जों गिनायखौ फुरा गावनि फिलिंसजों बुंबाय आरोना जेबो जों बेयाव अभारटेक खालामाखै आरोना ओमफ्राय नै जोंनिया कालबारा दलं माने जोंनि गामिनि कालबारा बेनो ओमफ्राय निखिनावबो मानसि सावबाय दै खानैसो एसे गिनाय नाङा आरोना ओमफ्राय नै जोंनिया आं माने न'आव लासै देखायलांगासिनो गासैखौबो नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर नै न' मोनबाय सिन्था गैला गामिफोरा सेरनिखौ सोरबा गाज्रि मोनदों आंखौ ओइ बे लोगोआव जानि न' नैबे जानि न' दै माने लोगोफोर एसे हन्टेड जागाफोर देखायबाय ओमफ्राय लोगोफोर बहुद हन्टेड जागा दंबावो माने जोङो साननैसो उनाव मोनसे भुट चेलेन्ज खालामनो थाखाय थांगासिनो मोनसे लोगोफोर बाखोरं माने गोदैसालियाव आरोना स' नोंथाङा इन्टारेस्टेड बा कमेन्ट खालामबानो जाबाय जाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगासिनो प्लिज कमेन्ट खालामथार आरोना लोगोफोर फाइनालि दायो जों सफैबाय न'आ वाव गेट क्ल'ज नोंखौ मानसिफ्रा गिनाय नांबायलै मानसिखौ